दंमोनलै फैसा होना हेलो गाइस आं दिनै बिजनि लोक्षि फुजा बेरायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नायलांदो नोगोर गिदिर जाखादों आयु मानसिफोरखौ नाय लोगोफोर बेरायाव गिदिंनायनि मजायानो बेलेगखाने लोगोफोर लोगोफोर बै गारि साखावनायाव गाखोनोसै नायनोसै माबायदि नोंथांमोनाबो नायलांफादो आंजों लोगोसे दिनैसो फार्स्ट टाइम गाइस दिनैसो गाखोफेरबाय नोगोर गिदिर जाखादों आयु मानसिफोरखौ नाय लोगोफोर बिराद मानसि दिनैसो फार्स्ट टाइम गाइस दिनैसो गाखोफेरबाय
ओंखाम जाग्रा लासै गाइस ओमफ्राय बेनि उनाव न'आव थांसै थ' गासिनि भिडिअआ बेखिनियामोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम